Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैहाय आङो न'आव थांगासिनो कर'ना भाइरासनि केसआ इमान बुरजा जागासिनो ना गुवाहाटियाव बेखायनो मामा मोना बाबा मोना लिंहरबाय आरो बेवहाय सेफ नङा जे माने इदि थानाया ना बेखायनो आं न'आव फैबाय जौ लेमना होबायानो ये सोलादो नायलाय जाथुखलुआ ओइ हामा सना आंसो जानो नागिरदों नों न'आव थाबाय थानानै मोनजाखादों ना हामाबा हर हामालै आंनिसो Yeah, thank you. Thank you. Yeah, जानोसै आं. नामनो. गोदैसो ना गोदैथारसो जा न'नियालाय. गोदैथार. नोंलाय खैथा जाखो? जागोन आं. नै लावदुमाबो जायानो. आंबो जानोसै. गोदैसो. नै दायो लावदुमाबो लुंगि गानबाय बर'नि लुंगि ओमफ्राय आंबो लुंगि गानदो नै ओमफ्राय सासेयाबो जि गेलेले गस्ला गानदो हाबाय ए खिथुसो फुरलायलायदि माबा सना टुकलु इमान गोबाव जाबायमोन नोंखौ लोगो मोनैया सना नै जाहानि फख्रिखौ नायना लादो बारा गिदिर नङा हा नै बेनो जाहैबाय जाहानि फख्रि नै दा लावदुमा ना सारगासिनो बारा गिदिर नङा फख्रिया जाहा टुकलुआ नै आबा लाबो जाहा नायनाय ओमफ्राय आंनि आथिङा मा अबस्था जाखो नायनाय टिक टिक नायानो गैया नायनो मा मावनायानो मस्त गुदुं मा मावनायानो मस्त गुदुं नायनो इसे लाबो लाबोलाय यु फैदो ये मागुरबो दंलै मागुर नाथ' आं जाया नों सारनो रोङा दां दे आं खेबसे सारना नायगोन दे खरो आं मबाइल दांनाया बोरै दांनो नों मा लाबाय दे सुना लाग्रो सारनोबो रोङा साला ओरैनो जागारनाय फिथिग्रिनायदोंलै बिथिग्रि नङालै फिथिग्रिसो हनै सासेयाबो मागुर जाया ओमफ्राय जि बुरजा हगारनाय बाबुर खोलाय सना देखायनो खोलाय नाया आइ मासेयानो जाबाय नै दाबो ना जाबोनो हाया एखेबारे मागुर थांगोन बिदि दं बेलाय बिथिग्रि इबो बिदि दंसै मैया इदिखौनो बुरजा सारनाय दाखालि जाबाय साननै हर आं सारनाय नायगोन बादे दे लावदुम या बोदो जल्दी लावदुमा बोगासिनो दा लावदुमा एकदम फैया दा लावदुमनि खाफालसै ओमफ्राय बिनि उनावहाय सारगोन दुलुर सारनाया बारा फैयो ना लावदुमनि सारनाया बारा फैयो नायनोसै नैबे बिमाया जोंहा नाखौ थिखनगोन नोंनि ना गोरि मासेल' फैदो दै नोंखौ ओरैनोसो लाबोगारबायलै जाहानाव बिथिग्रि नङालै फिथिग्रि मिसिलै जाया होमबा नों जायालै आं ओइ फिथिग्रिखौसो जागोन आं ये बिराद जाबो दं माबा लोदो-लोदोथार फिथिग्रिफोरा आं बायदि दङ इया ओंखायनोथ' आं बायदि लोदो नाखौसो गोथाव मोनलां जानो रानथेंफोरखौ गोथाव मोनो आं नों थिखांनांगौ जे हर आं एबार दायो आङो सारगोन लावदुमा मासे मागुर ओमफ्राय मासे गोरै ना माबा नास्राय ओमफ्राय फिथिग्रि माथामल' मोनदो आं दानिसो देखायखांबाय दानिया आंनि बारै नैबे दुलुरनि जिबनाव सारफेराखै आं जेखौ थिखांफेराखै बाट दिनै फार्स्ट टाइम स' नायदो नोंथांमोना माबायदि मोनो नाखौ नायनोसै आं गिदिर ना मोनो ना मोना ना मा बुङो सना टुकुलु आबा टुकुलु आं मोनगोन ना मोना सना देलाय बुंलाय थाम्फै अरबाय नै बुथारखाबाय नुदोना बेसे देन्जार होनबा आङो मा खाग्रोखो रोंगोना रोङा एबार मिथिदों रोङो बेखायनो हाफपेन्ट गानबाथ' रायगोन बेखायनो बेबो मोनसे बर'फोराबो माखासे हिनजावफ्रा गानोना बेखौ गानदो आं ओमफ्राय दा सारनो रोंमारथारगोन नालाय नों बोरै मादि सारो नङालै आं रोङाबा दे ओइदि लाबाय था ए थुगलाव जायाखै मादिसो फिसा गुसुं नांथाजोबो इदिनो दं इदि नों सारगोन अके लेट्स सी बेसे ना मोनो आङो गैया ओमफ्राय बेखौ बिदि लागोन ना इदिनो लांबाय था थनबाय था दे थनबाय था खारा नोङो ओमफ्राय बिराद गोरोंनो नङा इखिला गोलाव लाबा होमबालाय बाहाय थानो
जानांगोन बिराद जाथारदोंबा बिराद फायगोन रखम मोनदां नाखौ दे सारहरदो सोरबा जे बबे देगाव बिदि जे लायोलै बबे राष्ट्रआव फायथारालै इयाव मासेबो जेयानो गेवयाव फायो माबोरै खायनो बे गिजियानो गेवा गैया जाबोरखौ सारनानै साफा खालामदो आरो इयो It's not easy guys. Ayo, एकदमबारे easy नङा ना सारनाय होननाय बुस्थुआ आं सानदोंमोन बै जेखौ ओरैनो लाबाय आखायाव थिखांबाय सारना होबाय होमबानो ना मोनबाय होननानै बाट गोलैलायलायबायसो आं इमान गोलोद नोंलाय मा गाबोन खांख्राय हमहैगोन दे बहा ओइ दुब्लियाव खांख्राय गैया दैयानो गैया हा दैयानो गैयाहाय खांख्राय हमनो मेगन हाब्राबदों आंना हाब्राबदो दे हमहैगोन दे सुनदांखो मा मानदां दे खिथारना फैनानै बुथब बुथब हे जुमाय लोंदो गेमसिन बिमाया जुमाय लोंदो आंबो लोंखायो एबार खेबसेयाव नोङो सारबाय एबार फैदोंना फैयाखै हा खनाखै सारैनो माबेथिं खनाथिं अके वाव मोनखायालै नों हाब्रु ना मोनबाय खोमा हाब्रु आयु आंनि आथिङा हाबजोबसिगोन नायलाय आथिङा हा नाया मासेबो फैया माथो मासेबो फैयाखै बाबाखौ लेंहरनांसिगोन नाङा बाबा फैदोलै जाला बिदो जाला लावदुमनि खिथुखौ नायनाय लावदुमनि खिथुआ फिथिख्रि मोनदों सारदो नै हमबाय दादा ये मोनमारबाय नायनो हा मा बुस्थु नायनो गोदोरहै देखाय हर सुनानै ये मोनमारबायलै मोनमारबाय नुदो जोंहा बाबाया होनदोंमोन बेखिनियाव सारनांगौ होननानै मोनमारबायलै माबा दोङो खोमा नायनाय मिरगासो खस्थ' सारबाय थानांला मोनमारबायलै ओइ खारगोनलै हासुले माबा हासुले ये हु मिल गया आहा मिल गया हामारलै लावदुमा बे नाखौ फार्स्टआव सारै मासे मानै फिथिख्रि मोननानै आंजों मिनि जाबाय थाबाय लावदुमा मिनि जाबाय थाबाय बेनि उनावहाय लास्ट टाइमाव सारनायाव मोनसे मिरगाना मा ना बियो मिरगाना बिराद गिदिर मोनबाय थिग बेबायदिनो जोंनि लाइफआबो सेम फिसा बुस्थु मोनलांबाय थानायाव मालाय जों मिनि जानानै फिसा खामानि आनसाक्सेसफुल खामानियाव मिनि जाबाय थानानै उनावहाय गिदिर बुस्थु मोनो बेनि एग्जाम्पलानो जाबाय दिनैनि लावदुमनि ना सारनाय स' बी पजिटिभ गाइस जेब्लाबो खुसियै था मालायखौबो खुसियै थानो हो जेब्लाबो मोजां सान मालायनि थाखायबो मोजां सान गावनि थाखायबो मोजां सान एटलिस्ट मालायनि थाखाय मोजां साननो हायाबा गावनि थाखायल' मोजां सान आरो मालायनि थाखाय गाज्रि साननाङा स' माबायदि मोनखो दिनैनि ना सारनायखौ एक्सुवेलि आंसो मोन्दोंमोन दे मिरगाखौ इस होननानै खोनासंखुमालायलायो मालाय भिडिअ खालामनायखौ आंसो मोन्दोंमोन ओमफ्राय बेस्रा लावदुमा एसे दुखु जानानै दङथ' जोंहानाव फैनाय हिसाबै आलासि हिसाबै आं एसे इमप्रेस खालामनांगोनथ' बेखायनो आं मोननायखौनो माने होनानै फायदो गेमसु दैमारियानो धेमालि खालामाबा नोंसोरजों सोरथो धेमालि खालामबावनो स' बाय गाइस नाखौ एसे सायनायखौ देखायनोसै आङो स्टे सेफ गाइस बेनो जाहैबाय ना गिदिर मिरगा जानायनि मिरगा जानायनि रिजाल्ट आइथिंखौ आसुगुरखौ हुख'जोबनांसिगोन नै बोरै अबस्था जाना दङ दा लावदुमनियालाय नायनो आइथिङा नायनो नोंनि आइथिङा दा मालाय नोंनिया साफा माथो ओमफ्राय आंनियासो मैला लासिन माथो नै
नाया नै जा टुकलुआ बुना होसोदो थाम्फै बुना होसोदो मामाया ना सायदो नै दे बुसना आंखौ नङालाय गोजौआव नङा बुबक इयाव आइथिङाव माबा आंखौसो बुनो नागिरला बायदोलै नै ना बिदैया अमरकातनि इदि खाथि खालाया अमरकात नङा मिरगा बेखौ दोनना होनसै बेखिनिखौ इयो मा सिंगि मोनसेया सेकेन्डनिया खावैबो ना गोरि ओमफ्राय बे मागुर